खुलुमबाय दिनै 27 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि खामानियाव नारसिननाया बांगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृष राशि सावस्रिनि थाखाय साना गलाय गथाय जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मिथुन राशि नोंथाङा खामानियाव सोंखारिनायजों मोगा मोगि जानांनो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्क राशि सोमोन्दोनि सायाव फोथायनाया जोबगोन। कर्क राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि दिनै रां आरो खामानिनि थाखाय साबसिन जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि साख्रिनि सोमोन्दै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि नोंथांनि खामानियाव साबसिनै मावफुंगोन आरो सिनायथि मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि बे साना फालांगिनि थाखाय जोबोद मोजां। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि मोजां जागोन, धोन मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि नोंथाङा फरायनायाव बिमा बिफानि लामा दिन्थिनाय आरो खामानियाव बाख्नायजाथाव जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि बेयो मोनसे फालांगियारि आरो रांखान्थियारि बिथिंजों मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन, जाय सानस्लाबै मुलाम्फा होगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि नोंथाङा धोन मोनगोन आरो केटारिं खामानिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां अफार मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।